नोंगो साजिलियाथ' नों बुरैबाय नै बोरै सिख्लाफोरदोसो साजियो सिख्ला फिसा फिसाफोरदोसो क्या कर रहा है तुम हाँ bisna sadar gedan bona gedang अच्छा अभी माबाव सोनानै दोन बाकसाव ऐसा सुनानै बोरै गान्दु आरो गांसे मुखा साब दोङो इयावनो दोङो ओइनै गांसे गोलैबाय इमान पातला पातलाथ' र' पातलायानोथ' मोजां र' गुरै गुरै उरुनो स्मुथ लोगोफोर नै जानिया गालाय फुजा नै गोदान ओइ थाम्फैया गोदान फायथोन दे इमान थाम्फैया फायनांगौ बाय गोदान माबाखौ बनि दिनि थैया बहुत जाबाय नोंनिया फुजा नालाय मुर्ति जाबाय नालाय ओंखायनो बनसै आरो कटननि बबाबो फार्स्टआवनो लोगोफोर नै बेखौ बग्रोयो नै कभारा जाबाय वाटारप्रुफ दै गोलैबाबो दै पार जाया आरो नैथि हि दोङो आरो नैथि प्लास्टिक टाइप आरो इयो वाटारप्रुफ माबायदिमोन खेंख्रा खेंख्रि बना मोजां गेब फिटिं जाया खेंख्रा गेबोबा बा रोंसोगो सन नोङो बापरे बाप बा ओरै दिनै नों बहुत खामानि मावदोलै मानसिया ओरैबा मावथारा दिनै बहुत मावदों नों तुमने आज बहुत काम किया यार तारीफ के काबिल वाली काम किया तुमने बहुत काम ये हो गया हाँ उसके बाद सेकेंड डोर के पास नहीं नगले सब हम ना हमाखै मानो खामलाने हम नांगौमोन ना हामदो नों न'खौबो खामदो गदि नांदों दिनै माबे ग्रोब हाबफानाय हा ग्रोबथ' जानांगौ र' हलं थलं थरि जानांगौ बारजा गैयालै बारजा थालाय ना आच्छा दोङो बारजा थायाबा गान्दु कभार जायो नामा सोर बुंदो गुफुरावसो उन्दुनांगोनो बिसा गुफुराव बिसना सादोर गुफुराव उन्दुनांगौ बिसना सादोर गुफुराव उन्दुबा मानसिनि नेगेटिभ थिंकिंफोरा माने हामा साननायफ्रा गोसोम गोसोम साननायफ्रा गासैबो ओंखारलाङो आरो गोसोआ पबित्र जायो बेनि थाखाय मानसिया गुफुर बिसना सादोराव उन्दुनांगौ बेनो आरो बा हा एसे खनाखौ खाना ग्रोब ग्रोब सोना दोन माने फामबायानो दरकार गैलिया रोंसिनाय जाबाय स' नों मानसिया बा माया गोदोरद्राय जाया हिसाबनि फैखायो इफोरो लोगोफोर जायखुदलाव मेंना फैदो स्कुलनिफ्राय उन्दुनिसै बोरायाबो मेंनानै फैदो सानावनो जाखांनानै सानावनो उन्दुनोसै आं बिसना हादरखौ जों थोजासे बना होनोसै नों उन्दुबाय थादो आरो बा जों थोजासे बना बिसना सादोरखौ माबायदि नांदो लोगोफोर कमेन्ट खालाम अनलि 199 आवनो लाना फैदों 199 आवनो नैखौबो मोनदो बिखौबो मोनदो बिसना सादोरबो मोनदो 200 थाखा बुङा मानो 199 200 थाखा नङा थाइसे खमबावसो एसां खम दामावनो अफाराव मोनदो लोगोफोर अफार सोलिबाय दंमोन बे अफाराव होनाय टाइमावनो समावनो बायदों आं नै खनाखौबो खा हिसाबनि फैखायो माथि खादोखाय नों खायाखै जों ठीक है इतना रहने दो दानिया फायनाय नंलै बुग्लुंबाय रहनाय बा गान इखो दोन गान्दुआ दोन बेटा बोलेगा वाव देखो मारी इंदर तो नहीं है वाह गुड बहुत अच्छा है एमान मजा हाँ मोनसे बुस्थु खिथानि आं खतरनाक बुस्थु लगता है क्या है लाना पाए सेन्देल बुक खालामलायबाय गदि नांदों आं इखो नङालाय नै एकदम सेन्देलानोखा इखोनो खातारनाकनो नाया मानो सिरि नाया मानो ऐसा सैंडल अरे बाबा अरे देखो बेटा चप्पल देखो कैसा बोंठा था संकल चप्पल है बाबा डायमंड भी मानिबा डुप्लिकेट डायमंड मारे इंदे बुं मा मारै नुनो मानसिखौ बाय गोजौ नुदो र' बेसां लानाय बेसां लानाय 350 टाका 350 टाका
50 थाखा ना 50 थाखा साला 50-60 थाखानि सेन्देलखौ नों 300 थाखा होबाय बेकार होगोन नोंनो एबा 50 थाखा डायमन्ड गोनांनो नेक्स्ट खिथानोसै आंथिं डायमन्ड गोनांनि बारे बाबा जोंख्लाबलायदो गोजौ नुलायनो मानसिखौ नै लोगोफोर आंनि सेन्देला माबोरै होनदो मारै मोजां नुदों नुवाखै आंबो मोजां नुवाखै आङो बेकार आंनि सारै नों गोजौ जासिगोन इखो गानबाथाय आरो सेन्देला एसां गोजौ गानदो नोङो मबा जुदि इथाफोराव अन्थाइफोराव गादलिननानै आथिं इ बुस्थुआ गादलिना फ्लेट होनना बुङो इखो फ्लेट हिल होनना बुङो मबा आरो थप थप थांनो गोनां जाबा ट्रेन हमनो गोनां जाबा थाबाय गवानाय नङा थालांबाय हागोन इ सेन्देलनि गाननो नेबाय थानांगौ बेकारनो मा सक इसोरनि खिथारा हिनजावफोरा मा गाहाम मोनो लोगोफोर मारै होनदो मोजां नुदों ना नुवाखै बुस्थुखौ इखौनो बुंनो मोजां मा नुनो मोजां नुवाखै आङो नैबे नोंखौ साजिलियाथ' नों बुरैबाय नैबोरै सिख्लाफोरदोसो साजियो सिख्ला फिसा फिसाफोरदोसो नों दा बुरैबाय फिसाला हासेनि नों बिमा जाबाय नों आरो एसे गोजौ गोजौ गाननानै गिदिंगोन नों बेकार आं बस'जोबगोन इखौ माबा जि मारगोन हसाखै जोबथारजोबदों एक हप्तासे जाबाय फैनाया दिनै लास्ट डेट फिरायनाया खाय नों खिदों आङो फिरायनांगोन ना नाङा यामान दिननिफ्राय सिरिस थाबाय आरो नों लामना नोंनि बि सेन्देलनि दाबाफोर गार लेथ्रानो मोजां नांदो दे थां लाखि दुखु मोनगोन नों मबा गाव आन्थाल' लाबाय थायो आं नोङो नांगोन थां सोना दोनना थां सोना दोनायमोन प्लास्टिकआव आंलाय मानो सोनो नोंनि बुस्थु नों सोना आच्छा दा सोनानै जुदि मानसिफ्रा आरो डायमन्डआ मोनसे गोमाना थाबा आंखौसो दायगोन नोङो एमान मोजां सेन्देलखौ बरिया सेन्देलखौ नों सोलाय सिरि डायमन्ड मोनसे गबाय होननांगोन मा साजिना साजियाखै आंदो साजिदो हो साजिदो लांगा गानबा साजिगोन एनैबो साजिदो न स्कार्टफोरदोबो साजिदो सबदोबो साजिदो मोजां इनिना आरो गुफुर थपनो लेथ्रा जागोन गुफुर बुस्थुथ' सब बुस्थुनो थाङो आरो माबा पिस्ला टाइपनि ना प्लास्टिक टाइप सायाव आरे गद्दी गिसिदो हुगारबानो साफा जागोन दे गद्दी नैया नाय मानो टेब्लेट थांनो दोननिला नैया नुदों नुवाखै नैया माबानिया दे मोजां दे हामा नाखै दे आङो टेब्लेट थांलायदो नों इफोरखौ नों गाहाम मोनखायोबा आरो खम दामिबाबो नोंनिया प्रब्लेम गैया नोंना खालि नोंनि पसन्दनिल' नांगौ आंनि इनो आरो नुनाया मोजांल' जानांगो लागालि 200नियानो जाथों 150नियानो जाथों जेबो जानो आथिङानो दालाजोबलाङो थेबाबो नङा आथिङानो जियाव आथिङाथ' बाया देसोनाय आथिङा लागालि दोलाबलांदों थेबाबो दोलाबा सोर ल' जागोन माने आथिङा थिफुबाथाय सोर ल' जागोन डाक्टरनाव लांनांबा मुलि लाबोना होफैनांबा आंनिया ल' जागोन नोंनियाथ' ल' जागोन बेनिखायनो आं बुङो मोजां बुस्थु गाननो इनो आरो मोजां बुस्थु नांलाय आरो जा नै आं दायो जानो नागिरदों जुमब्रा नारें खाजि जानो नागिरदों आरोना नारेंबो होनो जों सानजारिफोरा बेखौ नारें होनो ओमफ्राय सोरखौबा जुमब्रा होननायबो खोनायो आङो माने मिन्थियो आरो इउटुब नायबाथाय थ' जानाय आरो होगारदे फैलायबाय आरो नै जि गोथाव माने बेखौ जोंहानि न' खाथियाव अखमनि दोङो ना बिसा लाबोदोंमोन आरोना लाबोबाथाय आंनो खावसे होफैदोंमोन थाइसेनि फैसा खावसे लायनानै आंनो खावसे होफैदो थेंक इउ भन्टि बेखौ होनायनि थाखाय अखमिया आरो इसा जाना नायनि खेबसे माबायदि जायाखैनो आङो मा टेस्टि जाबाबो अहाया लोगोफोर ओरैबायदि गोथाव नांबावगौमोन आरो अनै जादो थ' लोगोफोर नै मोनानि उन्दुना उथिखांनानै बिदि गोखै मोनजाबो बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय गोखैथ' नङा बिराद गोदैमोन दा नै अनै जागासिनो आरोना बिराद गोथाव मोनदो ओमफ्राय थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननो जुमब्रा जानो मोजां मोनना कमेन्ट खालाम बयबो आंथ' बिराद मोजां मोनखायो थेंक इउ बयखौबो गोजोन्थों